मख'नाय दङमोन जे बड'लेण्ड ओनसोलनि गासै भेन्सार फरायसालि कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जागोन प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बड'लेण्डनि बायजोआव थानायबो बर' मैखोम ओनसोलफोराव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारिकरन खालामनाय जागोन होननानै नाथाय बावैसो आसाम सरकारनि जि माने डिसिसन जे नो मोर प्रभिन्सियेलाइजेसन सो दा स्कुल्स विल बी टेकेन आप बाय दि डिपार्टमेन्ट होननानै बिथांमोना फोसावदों बेयो बिटिआर सुक्तिनि 6.3 दफानि बेरेखा आरो बेखौ जों गनायनानै लानो हानाय नङा बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खुद्रिसारनायखौ जों फोरमायदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै रायजो राजाफोरखौ जों सांग्रांथि मेल खुंनायनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे आसाम सरकारा दिनै बर' गोरोबथानि 6.3 क्ल'ज दफा बेखौ मावफुंनायनि बेरेखा खान्थि आजावदों बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा मिथिनाया मोजां आरो गुबुन फारसेथिं फैगोन बोसोरनिफ्राय थाखो 3निफ्राय आरो बिनि गोजौसिन थाखोफोरावबो माने सानखान्थि आरो गोनोखो आयदाखौ इंलिश मिडियामाव फोरोंनाय जागोन होननानै बिथांमोना डिसिसन लादों दा बर'फ्रा सिगां डिभाइड आसाम 50-50 होननानै बुंदोंमोन बे आलादा बाथ्रा दा सरकारा माने 50-50 कनसेप्टनि सरकारि फरायसालिफोर गायसननो नागिरदों जेरै जोंहा सिगांनिफ्रायनो इंराजि मोनसे साबजेक्ट दंखायोमोन दा सानखान्थियाबो इंराजि जानोसै गोनोखोआबो बिगियानाबो माने इंराजि जानोसै माने गासै 6टा साबजेक्ट थायो मोनसे स्कुलाव बिनिनो माने मोनथाम साबजेक्टआ इंलिश जानाय लोगो लोगो 50% इंलिश मिडियाम 50% बर' मिडियाम आरो आसामावबो 50% असमिया मिडियाम आरो 50% इंलिश मिडियाम बेबायदि 50-50 माने मिडियामनि कनसेप्टजों आसामाव सरकारि स्कुलफोरखौ बेसेबां बोसोर सरकारा फोथांनानै लाखिगोन डेफिनेटलि 4-5 बोसोरनि उनावनो बेफोर गासै फरायसालिफोरा इंलिश मिडियामाव कनभार्ट जाजोबसिगोन माने फैबाय थानाय समाव आसामनि गासै असमिया बिजोंनि फरायसालि आरो बर' मैखोम ओनसोलफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ इंराजि मिडियामाव कनभार्ट खालामनायनि बे सरकारनि मोनसे पलिसि बेखौ जों बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा गनायनानै लानो हायाखै इभेन हारि अनफावरि साफ्रोमबो बर' सुबुङानो बेखौ माने बेखौ बरायनानै लानो हानाय नङा गनायनानै लानो हानाय नङा बेखौ जों जोंनि खुद्रिनायखौ जों फोरमायदों आरो रायजो राजाफोरा दिनै जोंखौ बुंदों जे बिथांमोनाबो जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि जि थांखि बे थांखियाव बिथांमोनाबो जोंजों गसंफागोन आरो सोमावसारनांगौ जायोब्लाबो रायजो राजाफोरा मदद होगोन बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों दा जोङो लामा नेबाय थादों बिटिआर सरकारा बे बेलायाव माने मावथांखि लायो बिथांमोना जोंखौ दिनै हांख्रायदों सावरायनो थाखाय जों आसा खालामदों बे सावरायनायनि गेजेरजों एसेबाबो बे जेंनाया मोनसे माने सुस्रांजानायनि लामा मोनसे मोनगोन आरो निश्चय काउन्सिल सरकाराबो आसाम सरकारखौ खावलायहरगोन जाहाथे बेबायदि बर'फोरनि हारि हिसाबै थांना थानायनि बेबायदि खैफोद गोनां थांखिखौ आसाम सरकारा लाया जुदि सरकारा नोंथांमोननि जिखिनि दाबिखौ जुदि सरकारा जोंनि दाबि दावाफोरखौ जुदि जोंनि साननाय जोंनि सेन्टिमेन्टआव जुदि खहा खालामनो हानाय जुदि मोनसे माबायावहाय दोरोदनाय गैयै थांखियाव थाबाय थायोब्ला जों सोमावसारगोन आरो बर' रायजो राजाफोरखौ जों बे सांग्रांथि मेलनि गेजेरजोंनो खावलायनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव मोनसे सोमावसारनायनि थाखाय बिथांमोना मानसिकभाबे साखाफारा जानांसिगोन 6.3नि दफा बेसेबां मोगथां मोनगोन बे गासैबो सोनारगोन जोंनि माने आसाम सरकारनि सायाव आरो माने जोंनि काउन्सिल सरकारनि सायाव बिथांमोनाबो जिहेतु जोंहा मोनसे डाइरेक्टरेट दंखायो माने बे डाइरेक्टराबो आरो माने बे इडुकेसन डिपार्टमेन्टआबो नांगौ रोखोमनि प्रप'जेलखौ स्र' खालामनानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनो हरनांगोन थाबैनो आरो स्टेट गभर्नमेन्टआबो बे खामानिखौ मावफुंनांगोन अब्लासो बे जागोन आरो जों रायजो राजाफ्रा सांग्रां जायोब्ला जों जुदि दिनै गावनि मोनथायनि थाखाय फिन जोंनि माने दाबि दावासफोरखौ जुदि जों प्रपारलि दिनै नोंथांमोननि गेजेरजों जा बा गुबुन बिजोंनि गेजेरजों बा सावरायनायनि गेजेरजों जा जों सरकारनिसिम जुदि जों माने दैथायनो हायोब्ला जोंहा फोथायनाय दं बे 6.3 जि दफा दङ बिटिआर सुक्तिनि बे मावफुंनायनि महर मोनगोन